बोरै ग्लाम उन्दुना दङ एम्फौफोरा अरबा मा जागोन देनाय फेनायानो अयथासार जाथारबायलै गथ'आ मा सिन्थानोसो ओंखारसैयो आङो उनावदि मा जागोन जोंफोर गैयाबा बोरै जागोन मा मावना जागोन बेखौनोबो एम्फौफोरा अरबा मा जामारगोन आबा गोबोरखि आबा अबाव हायावनो उन्दुना दङ नोङो सिखाराबा सिखार एम्फौफोर अरगोन एम्फौफोरा अरबा मा जागोन जालासै मा उन्दुनायफोराव मा दिस्टार्ब होफैबाय थायोलाय माबा फिसा जिबौफोरबो फैयोलै आं गियो दे सिखारनानै बिसनायाव उन्दुहैथां नोंसा नोम्फा होनना बुं दे थां फिसा बिसनायाव थां उन्दुहैथां बे हायाव उन्दुनाङा अच्छा बुनांला सासोदो फिसा बुनाङालाय आंखौ बुनाङा माशाल्लाह मालाय उन्दुनायफोराव मानो दिस्टार्ब सैमानि जात आब' आंहा दख'ना गोदानखौनो गानना थांगोनलै दख'ना गोदानखौनो गानना थांसै आरो नोंबो दख'ना गोदानखौनो गाननांगो थाथोंसैलै बेनो जागोन आंनिया ओमफ्राय आब' मबाइलखौ मा मबाइल बायगोन स्क्रिन टाच ना मा टाच बुङो बेखौ बायगोन ना सुइस थुनायखौ बायगोन हे स्क्रिन टाचखौ बाया मा दाम गोसा लायो माथो सुइस थुनायखौनो बायनोसै नामा फैसाफोरखौ आरो एसेबां खरसा खालायनोबो हायाना इसिंखौनो एसे फाहामनांगोन र' नुवाखै अखा फैबा एसेबां सेरखायो दैया दा स्क्रिन टाच मबाइलखौ बायथ'नाङा दे सुइस थुनायखौनो बायगोन जोंहा थु थांसै थु आगै टिल्लुआ अबाव थांखोबा टिल्लु नै आङो सिथ्लायावसो दङ ओजों फैलाय मायो बा मबाइल बायनो थांनो नागिरबायानो ना मायो आंबो थांगौमोन ना आंबो थांनो लुगैसोदोंमोन नाङा नोङो न'आवनो था जोंफोर नोंनो मेथाइ लाबोगोन दे मा मेथाइ जानो नोङो बुंनाय आङो केक जागोन केक जागोन दे बेखौनो लाबोगोन दे जोंफोरो ओमफ्राय खिन्थु न'आवनो था दे बरावबो थांनाङा दे जागोन दे नोंसोरो फैयागोलागै आं न'आवनो थाबाय थागोन थामादे खिन्थु बरावबो थांमारनाङा ओमफ्राय आब' मबाइलखौ मा मबाइल बायगोन स्क्रिन टाच मबाइल बायगोन ना सुइस थुनायखौनो बायथ'नोसैलै उनाव गेदेरखौ बायगोन स्क्रिन टाच गेदेर मबाइलखौ बायबालाय जोंफोरो मायबा मायबि नायनो हागौमोन आरो दे उनाव नायनो हासिगोन दे दा फैसाफोरखौ खरसा खालामबाय थानोबो हायाना इसिंखौ नुवाखै अखा फैबा सेरजोबो इसिंखौ एसे फाहामनांगोन मियानो लाबोफानो हागौमोन मबाइलखौबो दा जोंफोरो बावगारदोंमोन मिया दा दिनै आरो थांबावनांगौ जाबाय आब' थांसै थौ आरो ओंखाम उखैबा जाबानो जाबाय ओंखामखौ संना दोनखादों आङो जागोन दे नोंसोरो जाला होनबा दा जाथ'ला दे दा सगनिफ्राय फैनानै जासिगोन दे होनबा थौ मोस्रोम जोंहाबो मबाइल बायसिगोन आंखौ दाखालि हस्पिटालाव लांनाय सिंग्राया एसेबां हिन्दुसानथारखामोन बाला फिल्मफोरनि बायसि आंखौ एक्टर रखम बासायबाय आरो मानसिया ओरैनोबाबो साइसथारखाना आइसावरायराय रखम बेनिखायनोथ' आंखौ बासायदों बियो हस्पिटालाव लांदों नङाबा लाग्राय नङाबो बियो आं आरो मानसियानो बाराद्राय साफाद्रायना जाय सेंग्रायाबाबो आंनि थाखाय थाखोला जाखायो बाला नंमारगौ दे आंखौ जाय सेंग्राया मोनमारगोन नामा भाग्य गोनां जाखागोन ओइ गायदे सर' मुदे नामायो ओइ नङालै आंसो अम्बिकी नोंसो ओमफ्राय नोंहालाय मा खुगाखौनो बार बिसिबाय थाखो आयु नोंसानि खाथियावनो मानसि थैदों नोङो गम मोनाखै नामा आयु बाला सोरो थैखो कुकुलुकु बिबैया नों मा इसेबो गम मोनाखै आरो अ माय गुड गम मोनाखैमोनथ' आरो ओमफ्राय आबैयालाय बोरै थैमारखो मैयाल'सो आंखौ माथो होदोंमोन गायदे आबै अबाव थांनो होननानै जमरा जायालाय एसेबां आथुरै लांनांगौना बुरैखौ अना खानानो
आलाय साननैसो जाबावगौमोन नाय बेदरै फैगारगारबायसो होमबा दाय इंसान लोगों को कब क्या हो जाता है कुछ भी मालूम नहीं है सोचमुस इंसान का जीवन तो थास'लाय बिलाइ का पानी जैसा है ओमफ्राय बुरैयालाय एसेबां थाबैनो बोरै थैमारखौ दिनै खोन्थानाय दाउ खिस्लिङाव फिस्लायना गोलैना थैदोंलै ये नाय दाउ खिस्लिङाबो मानसिखौ बुथारनो हालायनाय जाबाय गयला मैं तो मोही जाएगा बुरैनिया होनबा अमा खानानो दाउ खिस्लिङाव फिस्लायना गोलैनासो थैनांगो दोङोमोन आरो ओमफ्राय नोंसाबो दाउ खिस्लिंफोरखौ सिख्लाफोराव दोंबा हखांना गारहरदोसो नङाबा नोंसोरबो फिस्लायजागोन देले नंमारगौलै रखरा ये दाउ खिस्लिङाव गोलैनानै थैनो आंहा गोसो गैथारालै बेथोनोबो आयै मा जोंनिया सानैबो बिबार लायनायाव थांनि आं थांलायनांगौ आरो नों थां आरो हारसिं नोङो थाङा होनबा दा थांथ'वा दे नोङो थां आरो आयै बिबारि मोनाबा ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै जानो आयै आं दा खबर लाना फैमारगोन र' खबर लानोबो थांथाराखै दाख्लैनिफ्रायनो ओमफ्राय गोबोरखि दाखुखौ जेलाव सोना दोननो थाखाय प्लेनिं बानायगोन होनदोंमोन माथो माबा जाखो दा मबाइलबो गैयाना जोंहाबो गैया आफानियाव दङबाबोथ' आफाया होआना बेनोथ' फिसा गोबोरखि दाखुखौ साजा होनांगौमोनलै आयै बै पाप्पिखौ गारथारनाङा आयै आंबो बिबारिमोननि प्लेनिंआव सामिल जाहैगोन दे जानो हागोन दे फिसा आयै आं दायोनो बिबारि लाहाखौ खबर लाहैगोन दे थांबानो जाबाय दायो आयै मा मैगं संदों ओंखाम उखैसोबायमोन आंखौ ओंखाम जानोसैमोनलै थास' बिबारजों ना गोरान संना दोनदों दे आइ थां जानोबालाय खुना जाहैथां थास' बिबार आयौ आं मार गोथाव मोनखायो थास' बिबारखौ आयै ओमफ्राय ना गोरानखौ अबाव मोनखो आयै नोंसा आबै लाहानिफ्राय एसे बिनानै लाबोदोंमोन आइ मोजाङानो जादों दे बा दिनै थास' बिबारजों ना गोरान मोनजागोन आङो रिसिभ खालाय रिं जादों र' आया दानना होबाय फनखौ थैसला बिफा ओंखाम मोनबायमोनलै ओंखाम खुरनांसिगोन नामा आं फन खालामबाय थानायखौ नों नुवाखै नामा सैमा साला खालि ओंखाम जानानैल' बाथ्राल'थार नोंसोरहानो जाहैनो हाया गोरनायालागि मोनसेबा मा टेनसन जागासिनो नोंसोरो आरो आंखौ शान्ति होआलै थै माथो गोबां टेनसन जादों बिफा आंनो खोन्थालाय नोंनोलाय मानो नांगौ आंहा मा जादों मा जायाखै मा नोम्फा खर' खालायनो मोनथिनानैलाय हिनजावजों खालाय जायाखै खोना साल्ला हामदों फिसाला बिसासि हिनजावखौबो रागासो थिर जोंलाय लांबायलै आङो नुदों नोंसा आफानि आखला बोरै जालांखो सम मार सिन्थानो ओंखारोलै आङो एसेबां मोजाङै ओंखाम जानो जासेबाबो रायजायोसो बाथोलै आयै बेनि बाथ्राफोरखौ थौ जोंहा जाहैनोसै जायखि उखैनानै थैया थौ होमबालाय फिसा जानोसैबा खुरना हैनोसै आङो थौ आयै मबाइल मोनमारबाय दे दिनै गंसे एसेबां बोसोर जाबोबायमोन मबाइल नांगौ होननाया नै दिनैसो बायनो हाबाय नायनि मबाइलखौ दे दांफै बा मोजांथारना दांनो ओं आरो सुइसाबो थुनो मोजांथार गुरैनो ओं ओमफ्राय आब' मबाइला बेसेबां लानाय 1500 लादों ओमफ्राय दा मबाइलखौसो जेबो थुनोनो रोङा माथो रोंनायफोरजों सिखाय जानांगोन र' एसे ओमफ्राय सिमबो नांगोन माथो गंसे सिमखौबो बानायनो होखादों र' दिनै गाबोनफोर लागि जागोन ना जाया आरो एक्टिभबो खालायनांगोन एक्टिभबो खालायनो रोंनाय नङा जोङो माबा आब' लाइमोन आब'आ रोंगोन बायसि मबाइलनि बागै रोंगौ दे बियो एसे नंमारगौथ' लाइमोन आब'आ रोंमारगौ बासा मा खालायदोंलै नोंसोरो दे जिराय आब' आयु सोरानि मबाइल जाखो बेलाय जोंहानि दिनै लाबोदो बायनानै आब' मोना मायो नंमारगौना नंमारा नंमारगौ आब' आयु बिबारि अबाव एसेबां फैसा मोनखो मबाइल बायलायनाय आब'नो फैसा मोननाय बाथ्राखौ खोन्थानोसैयानो दे फैसा अबाव मोनदों फैसा आयु माबा आब' मोस्रोमा लामायाव फैसा मोनदों आयु
सोरनि जाखोथाय आब' आंबो जेबो मिन्थिया आब'आ थारमाने दाखालि माइ गायनो थांदोंमोन ना ओमफ्राय आङो आब'खौ ओंखाम जागोन ना जाया होननानै सोंनो थांदोंमोन ओमफ्रायथ' थांबाय थानायावनो बेग गांसे गोलैना थानाय नुबाय ओमफ्राय आङो सानबाय सोरनि बेग होननानै ओमफ्राय नागिरथिंदोंमोन आङो सोरनि होननानै थारमाने सोरनिबा जानायबा मोनबा आं होगौमोन आरो बेगखौ ओमफ्राय आरो आङो बेगनि मालिकखौ मोनैखाय ओमफ्राय न'आव लाबोबाय ओमफ्रायथ' बेगाव 20 रां मानि फैसा दंमोन आब' दे मोजाङानो जाबाय दे ओं आब' बे फैसा गोमानायखौ मोनाबाथ' थाइसे फैसा गैयामोन आब' दे हामदों दे इसोरा नोंसोरनोनो मिलायना होदों आरो ओं बिदिनोथ' खोना आब' ओमफ्राय आब' रावनोबो खिन्थानाङा दे आयौ मानो खोन्थानो आंलाय खोन्थाया ओमफ्राय बिबारि आगै बे गोबोरखि फाप्पिखौ साजा होनाया मा जाखो प्लेनिं बानायनो होनाया बै फाप्पिखौ साजा होनो थाखायनोथ' मबाइलखौ हाखु दाखुयै बायनाय जाबाय आब' हामदों दे साला बै फाप्पिखौ जोंफोरो जेल जाहोथारनांगोन बिबारि नोंसोरनि प्लेनिंआव आंबो सामिल जागोन बै फाप्पिखौ जोंफोरो गासैबो लोगो नांनानै जेल जाहोथारनांगोन ओं आब' बै गोबोरखि फाप्पिखौ आङो जेल जाहोनो हाब्बासो सान्थि मोनलायगोन आंनि गोसोआ सिमबो बानायनो होखाबोदों र' आब' सिमाल' एक्टिभ जाथोंसै सिमा एक्टिभ जाखांनायनि उनावनो आङो गायदेमोनखौ कल खालायनोसै ओमफ्राय बिसोर गासैखौबो लिंहरनानै प्लेनिं बानायनांसिगोन ओं बिबारि आंबो फैगोन दे ओं आब' बै गोबोरखि फाप्पिखौ साजा होनो थाखाय गासैबो रेडि जाना थाखादो